Hi friends, welcome to my YouTube channel. So आंनि YouTube channelआव नैबे मोनानि समावब्लाबो बयखौबो बरायबाय मोनाबिलिनि बयखौबो गोजोननाय जासिहरबाय. So आं दायो सकनिफ्राय माने सेन्टारनिफ्रायसो फैगासिनो दं लामा लामा. So बे समावनो आङो दायो भिडिअखौहाय शुट खालामबाय नै मोनानि समावब्लाबो. आं दिनै मोनानि समावब्लाबो नोंथांमोननि गेजेराव नुजाफैनायनि जाहोनानो जाहैबाय दानि आंनाव कल खालामदोंमोन सानैसो मानसि आरो WhatsAppआव चाट खालामदों माने WhatsAppआव मेसेज हरदोंमोन आरोना माने बिसिनि एडसेन्सआवहाय बेलेन्स श' जायाखै होननानै आर्निं श' जायाखै होननानै स' मानो एडसेन्सआव बेलेन्स श' जायाखै आर्निं श' जायाखै CTR श' जायाखै नोंथांमोना मिथिनोब्ला मानो जायाखै भिडिअखौ जोबजासे नायदो आरो आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामदो. स' फैदो जोङो दायो मेन टपिकआव. बेनो जाहैबाय जोंहा एडसेन्सआव निउ भार्जन फैबाय बेटा भार्जन. सिगां जों क्लासिकमोन क्लासिकनिफ्राय दा बेटा भार्जन फैबाय. बेटा भार्जनावहाय जोङो आर्निंखौ श' जानाय नंला आरो CTRखौबो जों एडसेन्सआव श' जानाय नंला. जोङो दायो बेखौहाय इउटुब डेशबर्डआव थांनानैसो एनालिटिक्सआव आर्निं आरो CTR जों बेखौहाय इउटुब डेशबर्डआवसो जों चेक खालामनांसिगोन आरोना. स' बेनो जेबो गोनो गोथो सानो दरखार गैया फ्रेन्ड्स. नोंथांमोना एडसेन्स एकाउन्टआवहाय आर्निं श' जायाखैबाबो जेबो साननांगौ जेबो जाया जेबो नङा बेवहाय जेबो एफेक्ट जायाखै जेबो माबा जायाखै बेयाव माने भार्जनानो आपडेट जाखादों. जों इउटुब डेशबर्डआवनो जों बेखौहाय चेक खालामनो हागोन. नोंथांमोना इउटुब डेशबर्डआवनो एनालिटिक्सआव चेक खालामबानो जाबाय बेखौहाय. आरो जायफ्रा एडसेन्सआव श' जादों बेफोरो कमप्लिटलि डिसेम्बर 1निफ्राय जानाय नंला. स' बेनिखायनो जेबो जिंगा दासि. आरो मोनसे जोंहा गोदान आपडेट दंबावो मिड रल एड्स ना मिड रल एड्सआ गोदो माने सिगां आरोना सिगां जोङो PCआवसो अन खालामनो हायोमोन बेखौहाय. दायो YT स्टुडिअ'आवबो फैबाय अन खालामनो हासिगोन मिड रल एड्सखौहाय. जोङो गोरलैयैनो मिड रल एड्सखौ YT स्टुडिअ'आवबो अन खालामनो हासिगोन. आरो मोनसे खोथा माने मिड रल्स माने मा होननानै सानगोन ना खायसेया. मिड रल्स माने जेखुनु मिड रल माने बियो बै भिडिअ 8 मिनिटनि बारानि भिडिअआवहाय गेजेर गेजेराव एडभार्टाइज फैयोना नै बेनो मिड रल्स. बेखौहाय जोङो दायो YT स्टुडिअ'आव गोरलैयै अन खालामनो हासिगोन. स' बेनो आइ हप नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों. भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो. बिदिनो गोदान गोदान माबाफोर आपडेट फैयोबा इउटुबनि बागै माबा मोनसे फैयोब्ला बा माबा मोनसे जायोब्ला आं नोंथांमोननो बिदिनो लाबोबाय थागोन. स' स्टे टिउन आंखौ सापर्ट खालामबाय था आरो लोगोसे ब्लग भिडिअसबो नोंथांमोननो आङो होबाय थागोन. स' देट्स अल फ्रेन्ड्स. बाय बाय. लाभ इउ अल. बाय.